Yungfor Cerang Lama Yungfor
chi lòng vui vơ chỉ đời nhớ lại đi và nói vì bà ra sẽ đấy ra nhớ vì đi nhớ bạn sẽ đi xa đi vì ra bờ lời nói vì bà ra sẽ đấy ra nhớ vì đi nhớ bạn sẽ đi xa đi vì ra bờ sống xa nào dần bờ nó sẽ đi thả khơi lo sống xa nào dần bờ nó sẽ đi thả khơi lo vì khói nhớ in sơ ni thả chiều ngoài bờ chỉ lại nhớ lại vì khói nhớ in sơ ni thả chiều ngoài bờ chỉ lại nhớ lại Sedang lama YouTube. YouTube. Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
23. Oni 34 ko naito jang. Oni 34.
जोङो बे समाव जोंनि बिमा जोंनि आइ जुलियाखौ जोङो गोसोखांनानै जोङो बिनि गासै जोंजों लोगोसे थानाय बिनि गोथां समाव थानायफोराव जोंनि रायज्लायनायफोर बिजों जों बिजों खामानि मावफानायफोर जों बेफोरखौ जों गोसोखांथिखौ लानानै दिनै जोङो बे समसिम जोंनि आइ जुलियाखौ जोङो मान होनायजों आरो अननाय होनायजों जोङो दिनै बे बिबारखौ बावबाय। दायो जोङो फैदो जोङो बे समाव जोङो जोंनि बे बिमा जुलिया बिनि बे संसाराव गोथाङै थानाय समाव बिनि गासै रायज्लायनाय बिनि मावबोनाय आरो बिनि गासैनो हास्थायनाय आरो बिनि नाजानाय आरो बिनि गामिजों अनज्लायना थानाय लोगोफोरजों हेफाजाब होज्लायनाय बिनि गासै मावनाय दांनायफोरखौ जोङो सुंद' लिरनाय बिलाइनि लिरनाय फरायनायनि गेजेरजों जोङो खोनासंगोन आरो जोङो बे लिरथि बिलाइखौ फरायनानै होनायाव जोङो जोंजों लोगोसे दंमोन बायदि जोङो गोसोखांगोन आरो बेखौ जोङो जोंनि गोसो गोरबोआव लानानै बिनि उनाव जोंनि बे मिसाबुलियाव जोङो गथायगोन। मिसाबुलियाव बे समाव जोंनि दौरिया बिनि थाखाय मिसाबुलिखौ बावगोन। दायो फैदो जोङो जोंनि जुलिया आइ जुलियानि जिउ जारिमिन फरायगोन जोंनि मानिजाथाव बिथां पेन्सन मुसाहारिखौ आं बे समखौ लानो थाखाय खावलायथिनाय जाबाय। बे समाव बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं मिथिहरनाय जाबाय। पेन्सन मुसाहारि बिथाङा बरायनायखौ नाजावनो थाखाय खावलायहरनाय जाबाय।